दानि जुगाव समायना साजायनानै हाबा खालामनानै मा जानो, लाख लाख थाखा गारनानै हाबा खालामनानै मा जानो। जों मानसिफोरा सानो जिउआव हाबाया खनसेल' जायो, बेनिखायनो जोङो जोंनि हाबा थिलिखौ रंगिना संगिना साजायनानै जों हाबाखौ लानो। जेरैबायदि हाबाखौ रंगिना संगिना साजायदों, बेबायदिनो गाव गावनि गोसोखौबो जुदि रंगिना संगिना साजायनानै लानो रोङाब्ला नोंनि संसारा मा जागोन, नोंनि संसाराव मा जागोन। दिनै नैबे भिडिअ'आनो नोंथांमोननि गेजेराव प्रुफ लानानै फैदों। भिडिअ'खौ नायनायनि सिगां आङो जाय पस्ट होदों, जाय बे भिडिअ'खौ आपल'ड होदों फेसबुकआव, बे मानसिखौ आङो रिकुवेस्ट खालामगोन आरो बे मानसिखौ आङो खावलायगोन जे भिडिअ'आ सोरनि, हौवानि नामा मा नाम, हिन्जावनि नामा मा नाम, बबे डिस्ट्रिक्टनि आरो बिसोरो मा जादों, रायजोआव मा बिसार जादों, बेखौ मोजाङै होयोबा जोङो मोजां जागौमोन, जों मिथिगौमोन, जों बुजिगौमोन। नाथाय नैबे भिडिअ'आव खालि जोङो फाथैलाइ बिसिनायखौल' नुदों, गावजों गाव दावराव दावसि जों बेखौल' नुदों। बे भिडिअ'आव जेबो लिरनायबो गैया, खालि फाथैलाइ बिसिनाय बेल' दं 1 बोसोरनि उनाव। नोंथांमोना भिडिअ'खौ नायदो। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै जानो हागौ नोंथांमोननि गोसोआवबो गोबां सोंथि फैदों। बबेनि मा नाम, मा जादों, बबे डिस्ट्रिक्टनि सिङाव, नोंथांमोनावबो बिराद सोंथि फैदों। लोगोसे नोंथांमोननि गोसोआवबो दुखु फैदों। बोसोरसेल' जादों हाबाया, बोसोरसेनि उनावनो फाथैलाइ बिसिनाय। बहुद साननो गोनां। बिसिनि जिउआव दिनै मा जानो थांखो, बहुद साननो गोनां। स' दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। जोबथानायाव आंनिफ्राय रिकुवेस्ट, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गालांदों।